Hei bundu, मा सिन्था जाबाय थाखो? बुंबावनो आसोल सेनाव फैना हिनजावनो खारजाबाय बेफोरखौनो सिन्था जाबाय थायो नालाय नों सादेना सादा जानांगौ टेनसन फ्रि जानांगौ हाब आसोल नोंलायथ' माला लानो सानखो आंना लानो माने लानोथ' गोसो जायोलै माथो सासे फसाया आंलाय आंना बै हाबा जाखानाय हिनजावफोरखौसो फसायोब्रा बे हाबा जानाय हिनजावफोरखौ लानानै दुमजायाथ' नोङो दुमजाबा दुमजाथोलै दानि जुगावलाय सिख्ला लानाय बुरि लानाय एखेसो बिनिखायनो आङो बे हाबा जानाय हिनजावफोरखौ फसायोलै आं बुन्दु औ आसोल नंगौथ' अ नङाबा माथोब्रा लाबो सादाया माबायदि हिनजावफोरखौ नांगौब्ला नोंलाय आसोल आं जानला मानलाखौ फसायालै बुन्दु बे गिदिर गिदिरखौसो फसायो आं गिदिर गिदिरलै गेमस्रिमेननि बायदिलै गिदिर गिदिर माने बे मोदोम गिदिरखौ बुंदोलां हे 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 बुन्दु आसोल जाथोलै नोंबो किबाबसि बुन्दु तो बुन्दु खायबार जाय राजि नादों न' थु आसोल थु Oh no! मानो नों आंखौ गारनानै थांखो एसेबां गोथाव गोथाव जाहोयोमोन आं संनानै हारसिं उन्दुनो हायाना आं हराव उन्दुनो गियो Oh no! सोरबा गाबबाय थादोंलै बुखि बेदोसो हादागिन नांसै माथो फुनाय नायनि मा जादों ओइ आदा मा गाबबाय थाखोब्रा गैला फंबाय नोंबादि खारबाय गैला हाबाब आदा माबोरै खारलायनाय जाखोब्रा जालै माला खारलांखो हाब आदा बेफोरखौनो गाबबाय थायो नामाब्रा गाबोनो आं नोंनो गोदान नागिरना होनो हायोब्रा सिन्था खालामनाङा आदा गाबोन नोंनो आं गोदान नागिरना होगोनलै रं नाम्बारावनो मेनला मोनो बे थांदो गोदान फैगोन ना आदा मोनबागोन आं गोदान मानोना मोनांगोन दै मोनोब्रा मानो मोनो जानांगौ थौ लोंसै बिदिब्ला आं दुखु जालालै दोननोसै